তিনি 2024 पहिला बिसिनी জানুয়ারি 12 तारिख তিনি स्वामी विवेकानंद बिनि बाहायना তিনি जन्म दिवस आचाइमानि सान अपनी साथे सिने आईपीएफटी पार्टी नॉर्थ अमरपुर डिविजन कमिटी सिने बरंग मनांग एक्स एमएलए दासिंजु चरण जमातियानी तेदुल मुंबई तिनी हाइन हाइते विषा आईपीएफटी पार्टी व कायसा कतर जॉइनिंग प्रोग्राम और जगह सिने बरंग मनांग अजयदा मुक्त काइपें बनी नेतृत्व विश्वधर बाबू काइपें आंथार श्याम काइपें अमहायक्लायै प्राय 47 फैमिली ने 138 वोटर्स 47 फैमिली ने 138 वोटर 138 वोटर बरक हाइन हाइते बिसा कताल खलायै सिने और नॉर्थ अमरपुर डिविजन कमिटी ने दुई दो हाथी आम सायो सिने काइपें बस्ती दंगो काइपें ताकुबुकुरक दंगो बरक दीर्घ वर्ष दियै बरक बांग मा पॉलिटिकल पार्टी व बरक जॉइनिंग जरित दंगमानि दिनै बिसे कतालनि जरावा था कताल खलाय वान सकमनि बिसिंतियै बरक सिने पार्टी आईपीएफटी व बरक दिनै जॉइन खलायका बरनो जों सिने पार्टी नि अंगै खा का हमबाय लामसगो जरा कताल बाबे दिनै जॉइनिंग खलायनाय रक खरकसा खलाय जत सिने और 47 फैमिली नि लीडर्स दंगो ताई 138 वोटर दंगो टोटल बरक बाय खलाय जत कताल बाबे जॉइनिंग खलायनाय रक बाय सिने मीडिया रेस्पेक्टेड मीडिया दंनाय रकबो हक सालायमनो बरनि जीवना बरक गुबुन समय बरक तामा पार्टी खलायका तामनि बागै दिनै आईपीएफटी पार्टी जॉइनिंग खलायका अपने इन डिटेल्स बरक ने थानिबा रिपोर्ट नवै मानो ते कैसे आं कचाननि मुसुंगो दिनै और एरें खलाय जॉइनिंग खलायमानि हनाय सिने प्रोग्राम पाइमानि यागुला ते गुबुननि बदल र कक्सिलचा उइफना सावै मानो अपने बागै डाटा जदियो ब नां तंगो हंकांगाय सिने और तुइजो अंचल कमिटी नि पार्टी नि लीडर ने थानियोना आ डाटा कालेक्ट खायनानानि अंथं और जरा जॉइनिंग खलायनाय रखना बरंना प्रत्येकटा नगद थांगै फुंनि सिमि बरंना बुजावनानै चेष्टा खलायगा नरक जॉइनिंग ता खलायदि नरक दिनै हायो जॉइनिंग आईपीएफटी पार्टी ता थांदि अमा हाय खलाय पद्रे प लुप फुनुका बरंना किन्तु बरक निजिनि उद्योग बाय बरक पारा चक्ति बाचालाय फैका जों तै जोंना बाथागै नारगै मैया जों आईपीएफटी पार्टी बे दंनाय आईपीएफटी पार्टी नि बिसिंथै सामं तांनाय आईपीएफटी पार्टी नि बिसिंथै खलायै बसकांगो रीजनल पॉलिटिकल पार्टी नि आईपीएफटी पार्टी नि जे इमांग जे इश्यू जे विजन जे पार्टी नि कोर डिमांड आबुनि लगेबो समर्थन दुबै बरक सामं तांनानि बागै बाचालाय फैका आबुनि बागै आं कबांनानि मुसुंगो आईपीएफटी पार्टी अबचिनि केबुनि साइचुंनि प्रॉपर्टी पार्टी या केबुनि साइचुंनि व्यक्तिगत पार्टी या त्रिपुरा हास्तेनि राजनीतिकनि इतिहास जों अबनो परिचय रनानि मुसुंगो विदाउट रीजनल पॉलिटिकल पार्टी सारा त्रिपुरा हास्तेबा कोनो नेशनल पॉलिटिकल पार्टी त्रिपुरावा राजत्व खलायमेयाखौ गने सीपीआईएम प्राय 35 बছর कन्टिन्यू क्षमता दखल खलायका अबुनि सकांगो बाहायनो सीपीएम रगबो गणमुक्ति परिषद बाय बरकबो सेपारेट अर्गानाइजेशन तंमानि न जीएमपी गणमुक्ति परिषद संगठन बरकबो कायसा एनजीओ संगठन तंमानि न किंतु दीर्घ बছর बरक कन्टिन्यू बरक कम्बाइन नंगै सरकार चालकै थांतानिबो बरक दिनै आबुनि मादार अर्गानाइजेशन नामै त्रिपुरासानि कायसा सीपीआईएम नि ब्रादारहुड अर्गानाइजेशन बरक नामका जीएमपी आबुनि बागै आं कबांनानि मुसुंगो त्रिपुरा हास्तेबो सिने रीजनल पॉलिटिकल पार्टी नि त्रिपुरा हास्तेनि अनेक अवदान दंगो त्रिपुरा हास्तेबो त्रिपुरा सरकनि बागै अनेक अचिवमेंट दंगो सिने रीजनल पॉलिटिकल पार्टी आबुनि बागै जों रीजनल पॉलिटिकल पार्टी न जों तेबो बसकांगो स्ट्रंगेस्ट खाय थांनानैबो जत्तनि थानायावनो आं कबांनानि मुसुंगो दिनै
हैप्पी न्यू इयर नि बिसिंगति खलायो सिनि जत त्रिपुरा हास्टनि लोकरकना जों मोस्ट वेलकाम खलायो जरा अरने अंखरि थांगै सन्मान मायांगै तंनाय रक रेसपेक्ट मायांगै तंनाय रक बरम रुजाया रक नगा आसुगै तंनाय रक एलाकावा अंखरिया रक बर्न जों हायना हाय तेबिसा खा हामबाय जों होलि जों वेलकाम खलायो जों लामसगो जतननो गुबुन पार्टी तंनाय रकनाबो जों लामसगो सिनि आईपीएफटी पार्टी नि बिसिंगति अब एनसी देबरमा ताबो गरै बथै थांका हाइपना पार्टी आईपीएफटी तागबो लाखो एनसी देबरमा बत्रिपुरा हास्टेबो सनामै लाङै थांजाक दंगो हरक से एनसी देबरमा बथै थांपना लाखो एनसी देबरमा ताबो त्रिपुरा हास्टेबो दंगो आबनि बागै आईपीएफटी पार्टी जतखन पर्यन्त सिनि एडीसी आमचाइना तुयै कताल हास्टे त्रिपुरा ल्यान्ड सनामै माया साक पर्यन्त आईपीएफटी तंनाय ताबुबो तंगो आगेबो तंगो आगामी दिनाबो तंनाय ताबुक प्राय जों 14-15 बोसोर कन्टिन्यू चलै दंगो आककनो खना गांगाय बाक्सा हाइन हाय तेबिसा याकुंनि थै बख्रको काजागै मानो अमो हायक खना गांगाय याकुंनि थै बख्रको काजागै मानो काजांनानि बजरा आं बरनि थानियावबो कबंनाय याकुंनि थै बख्रको कानानि सकांगा जों हाय 15 बोसोर त्रिपुरा हास्टेनि त्रिपुरा सारना तै चबा खलायफनुदि आबनि परे जों मैदाना जवाब लायनाय अमो नन्दननि थानियाव लोकरनि थानियाव कबगो जतना हामबाय